24 bosor rombai lama repair eba sanamjagya bragi dukan amchai West Manikya Dewan Bisi Panchayat Habanogo thangnai lama tini aisiri siri bragi dukan ni simi Panchayat Habanok jora 655 meter lama suri laikya bragi dukan tipramotha chawai khna reka 24 bosor lama hamya tongmani tipramotha phai 4 bosor no samung chengri reka lama kacharo box kalbar bo kaini manjaka logiwo thangmanjagika Bishal Deborma Manajoy Tripura Chaktung Tripura Joyanta Uchoy Bupesh Deborma lama kahamana hini West Manikya Dewan Bisini lukurok kha tongthokjak laikha nainedi chini notice korangni mangpliwo हामबाय दिनै जों खायसा भिजिट खालामनानै फायखा दिनै बयरेगि दुकान टु दिनै दनचन्द्र सुइपारा ओ जायगायाव जों लामानि बागै प्राय 20 बोसोरनि बिसि अ लामा हानिया दंमानि बनो जों दिनै भिजिट खायफायखा थांनायबो जों अलमोस्ट 2 टाइम भिजिट खालायखा दिनै फाइनल भिजिट जों खालायखा दमानि हिंखे दिनै भिजिट खालायमानि आप्रो साक्सेस जोंखा माने तै दिनै जों फाइनल दिनै रता फाइपिका जोंनि चेयरमैन ते वाइस चेयरमैन सो ते जोंनि वारिस रबो दंगो 20 बोसोर किन्तु अनेक जोंनि आधा बयसनि साइसे बिसि अरनि लोकेल लक लामा काहाम माहिनिया ये बरनो जों चेयरमैन लगै सालायनाय बाहायके खालायके जानाय के सालायका ताबुक तो 20 नि साइ सीसी रोड सि काहाम गाबनो तै जों सालायका ये सालायमान परे जों भिडिअ रगबाय गोसाम सिनि एसडीएम बरक सह खालाय जों आप्रो भिजिट खायका ते तैबो तरखिका अ जागा तैतरै ब्रिज बो बाय थांगा बक्स खालबा तंमानि ये आप्रो बरबाय सालाय जों प्राय वाइनि वाइथाम आप्रो बरबाय ऑफिशियल बो जों भिजिट खालायका फाइनली जों ताबो मानखानो हिनि साइमानखा ताब बुसकांगो किसिनि म सक्सेस नङै जों अर बरनो सीसी रोड पाक्कानि बरनो लामा जों रैमानाय हिनि जों गर्व खायो तो माने हिनका हंकाय अनेक जाबत जीवन कारण अमक चिनी दनचन्द्र उचिपार और चिनी उचि कम्युनिटी नो गोबां दंगो ये बरबो मार्केट बायंगे प्रॉब्लम दंगो बरब गुरगै समा दंगो हायनि बागै शॉर्टकट लामा के बरेगि बाजार फाइनान के अ जों तिनि जे लामा सुरमानि बनो शॉर्टकट हायनि बागैनो जों थानसा तंखांके जतनो पसिबल दंगो तिनि सिनि चेयरमैन भूपेश देबरम बरंगना बो फाइ बो निजिबो बार सामान दङ अमनो खालायने नि के फाइनली बिनि अमबो सक्सेस होनखा तानि के कॉर्पोरेट जों जतबे मिलि दंखांके जतनो सक्सेस होनाय के आं सानाय ताबो कयनाय जों ताबो फानो निनि आनि हिनि जों तानि जों यूनिटी बुबागारानि थानसानि खरांबाय जों तंमानि बागैनो तिनि असक जरा सिनि कक नां दंगो लोको जत सिनि उक्लगो दंगो सिनि करबुक सब डिविजन हाय जों काहाम ते लोकेशन जों मानगलाक हाय बागैनो सिनि और बरगबो काहाम जत लोकुरंनो जों जत यूनिटी के तंखाके जतने तिनि एके खना जों जतनो न रैमानाय खालायबो दंगो सुरु बरगी बाजार एरिया बो हाया सिनरो प्राइस 8000 पॉपुलेशन दंगो सिनि बरगी बाजार एरिया ओ जे जों अयनायनो लोकेशन बो जों थांगो रुउ गे माया हंके खारक ताकयदि जोंनो साहरदि जों भिजिट फायनाय किन्तु लगे लगेले माया अमो प्राय जों तिप्रामथा फायमानि प्राय 4 इयर्स नि परे जों ताबो फाइनल जों बरनो रैमानाय हिनि जों संगो गे 4 इयर्स नासिनाने अनेक किन्तु बाक्सा तंगो सानका हंके मानाय मुसुनाय लगे लगे हंके बके पसिबल नि सरकारनि बो कायसा अमो तंगो प्रोसेस तंगो जे बो टाइमो खलायमान बरनि उपरबो खायो गे जों पारानि लीडर अनो सादि पारानि लीडर अक सिनियर मेसेज होनाय के जों एमएलए नो बरनाय बा ईएम नो बरनाय बरगबो नायखलै दंगो जानि जार नायखलै खाय दंगो हायफाना सिनि लीडर नि कर्तव्य दंगो डिविजन इनफॉर्म खायताय बा जारा चेयरमैन अक दंनाय बरक ऑफिशियल बरक विजिट खालाय सालायताय दंगो गे पब्लिक नो साइड बुजोगदि
के असनो सावै आं नारनाय हामबाय रनाय आं चिनि गरबक साब डिभिजन नबो चिनि प्रेसिडेंट रनो ते चिनि बबाग्रान बा हामबाय रनाय ते चिनि लीडर रनो बा हामबाय रनाय स्पेशली चिनि चेयरमैन बा आं हामबाय रनाय ते स्पेशली थांनाय एसडीएम पार्थ दास बनो बा आं हामबाय रनाय ते वीडियो सानो बा हामबाय रनाय कारण बरनि आप्रो जों पालबाक्सागे खलायमाने आ मार्फनि अमनो फाइका अमो प्राय 75 लाख एबाब दंगो अकाम बे ओंथों अमनो नायो जों हामबाय